अहम ओं ह्रीं क्लीं फुत्से ओं ह्रीं क्लीं फुत्से ओं ह्रीं क्लीं फुत्से ओं ह्रीं क्लीं फुत्से दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ दहाय दहाय दहाय। दिनै आं बाथौ सान्थौ थाथौ ओंथियाव बाथौनि बावसालि बिथाफोरनि सोमोन्दै बुंनो सानदों। जोंनि खेराइसालियाव फज'नाय बिथाफोरा गासै मोनबा। बे मोनबा बिथाफ्रा जादों बाथौ बिन्दो, सिजौ गुदि, बा राजा बिथा, माइनाव बिथा आरो बैसोमुथि आलि बिथा। बे मोनबा बिथानि जोंहा ओंथिफोर दं, बेखौ फज'नायनि ओंथिफोर दं आरो बेखौ फज'ना लानानै दिनै खेराइसालि महर होनानै थानसालि महर होनानै बाथौआरि सिबिसाफोरा फुजियो, खुलुमो आरो बोराइ बाथौखौ बावो। दा बा राजा बिथाया जादों जोंनि बाथौ बिन्दोनि खोलाहा थानाय मोनसे गोनां बिथा, जाय बिथायाव दङ बा गसाइ आरो बे बा गसाइखौनो साबा मोदाइ होननानै बुंनाय जायो। बे साबा मोदाया जादों आइलों, आग्रां, खैला, सानजा बरालि आरो राज उखुमब्रि। बे साबा मोदाया बोराइ बाथौनि बिथोन बादियै जोंनि बे बुहुमनि गासै जिब जिबिफोरखौ खांनाय, बानाय, फोथैनाय हाबाफोरखौ मावफुंगासिनो दं। बिथांमोननि बोराव जोंनि जिउआ थैलाय उजिलाय जागासिनो दं। दा बेबादि बाथौ बोराइ बाथौनि थोननाय लेखा जोंनि बा गसाइया अरायबो हाबा मावगासिनो दङ आरो बिसोर अरायबो थैरि आरो बिथांमोना जोंनि जिबिनि थाखाय मोजां गाज्रि हाबा मावगासिनो दङ। बेखौनो जोङो मैथा रासि होननानैबो बुंनाय जायो। मैथाइ, बे मैथाइनि हाबाफोरखौ मैथा रासि जानानै बा गसाइया हाबा मावो। जोंनि बाथौ सान्थौ बायदिब्ला बेबादि बुंखानाय दोङो। दा बिनिफ्राय बेवहाय जोङो बावनाय थिनाय जोङो लाइजाम गांबा, लाइजौ बायदिसिना बिबार फिथाइ सामथाइ बावनाय जायो, आलारि बाथि फोजोंनाय जायो आरो धुप धुना सावफुंनाय जायो। थिग बेबायदिनो बाथौ बिन्दोआव मोनसे बिथा, जाय बाथौ बिन्दोआव जोंनि सिबिसाफोरा आलारि बाथि फोजोंनानै, लाइजौ बनानै, गय जर फाथै जर होनानै, बिबार बावथाय होनानै बे बाथौ बिन्दोआवहाय खुलुमनाय जायो, गोसोखांनाय जायो आरो दाय दाहाफोरनि निमाहा बिनाय जायो। बे बाथौ बिन्दोआनो जादों बोराइ बाथौनि थावनि, जाय बोराइ बाथौआ अबंलावरिया आनान गसाइया थायो, बेखौनो जोङो बाथौ बिन्दो होननानै बुंनाय जायो। बे बाथौ बिन्दोनि थोंजों सानजा बागै जोङो बाथौ दुमनानै लायो, जायखौ जों सिजौ गुदि होननानै बुंनाय जायो। बे सिजौ गुदिया आलारि बाथि, गय जर फाथै जर, लाइजौ, बिबार बावथाय गोदै गोथाव होनानै बेवहायबो
बावथाय होनाय जायो आरो बेवहाय बाथौ दुमनानै जराबा बान्दो हेबनानै जों बेखौ सिजौखौ गायसननाय जायो। दा सिजौखौ बोराइ बाथौनि थावनियावहा जोङो, मानोना जोङो बोराइ बाथौखौ नुनो मोना, महर गैया, बेनि थाखाय सिजौ दालाइखौनो गायनानै बिथांनि जायगायाव बोराइ बाथौ होननानै बिथांखौ खुलुमो। जिउनि गुदि, जिउनि रनसायगिरि, सोरजिगिरि, फोथांगिरि, फोथैगिरि होननानै बिथांखौ सिजौ गुदि गायनानै नेरसोन, बाथौ धोरोमनि नेरसोन महरै जों गोसोखाङो आरो खुलुमनाय जायो। दा बेबायदि बाथौ बिथाया बर' न'खरनि साहा सानजा खनायाव न'फ्रोमबो बाथौ सिबिसाफोरनि सेथ्लानि साहा सानजा खनायावहा गायसननानै लायो आरो बोराइ बाथौखौ गोसोखाङो, सिबियो। बेनि उनाव जोङो बे बान्दोबा 18 जरा खुन्थिया गायनानै बेखौ दुमनानै दोनो आरो बेखौनो बाथौ दुमनाय बुङो। दा बे बिथाया जोंनि जोबोद गोनां आरो बिब्दिनो जोंनाव दङ मोनसे जोंनि थानसालिनि बिथाफोरनि बाथौ बिन्दोनि थोंजों साहा बागै माइनाव बिन्दो दोङो, जोंनि माइनाव बिमा। बे माइनाव बिमाखौ आलारि बाथि फोजोंनानै माइरं दोआव फज'नानै सिबिनाय जायो आरो माइ माइनाव बे मोदाइजोखौ जोङो माइ बाख्रिखौ आरो माहेन्दोखौ जोङो बे माइनावनिफ्राय मिथिनाय जायो। भान्दारि, बाख्रिखौ भान्दारि आरो माहेन्दोखौ खुमारि होननानै, मोदाइजो होननानै बाथौआरि सिबिसाफोरा फुजियो आरो बे जानाय लोंनाय गोहोगोरा मोदाइ माइनाव बिमा बेखौ बे माइनाव बिथायावहाय फज'नानै सिबिनाय जायो। माइनाव बिथानि थोंजों बाथौ बिन्दोसिम थांनाय बैसुमुथि आलि, बे बैसुमुथि आलियाबो मोनसे गोलाव बिथा, जाय बिथायाव अराय गाम्बारि खामफ्लायजों जिरायनानै दं आरो बे 18 जरा बोराय बुरै, जायखौ जोङो गुरु होननानै बुंनाय जायो, बाथौ गुरु होननानै बुंनाय जायो, बे बोराय बुरैया गाम्बारि खामफ्लायाव जिरायनानै बैसुमुथि आलियाव थानानै बेखौ जों सुबुंखौ अराय बोर होयो आरो बिथांमोना सोरगोआव थांनो हादोंमोन, अर्थात बाथौ बिन्दोआव सहैनो हादोंमोन होननानै मिथिनाय जायो आरो बे बाथौ बिन्दोआव सहैनायनि थाखायनो बिथांमोनखौ दिनै गाम्बारि खामफ्लायाव बैसुमुथि आलियाव फज'नानै जों बाथौसाफ्रा सिबिनाय जायो, गोसोखांनाय जायो। दा बे मोनसे बैसुमुथि आलि गोनां बिथा। बे बैसुमुथि आलियावनो माया जे हेबनाय जायो, जाथ्रासि, थुलुंसि गायनाय जायो। दा 18 जरा माया औवानि औवारुं हेबनानै जोङो माया जे हेबनाय जायो आरो जाथ्रासि, थुलुंसि गायनाय जायो। दा बिनि ओंथिफोर दङ। बेनि ओंथि थाथौथिफोरा जादों, माया जे जों बे बुहुमाव जोनोम जाबाय, जानानै सानसे मावै दाङै थांनानै बोरायख्रेबब्ला जोङो थैलांफिनगोन। बेनिखायनो बे थैलांनायनि सिगां जों जाहाथे बाथौ बिन्दो एबा गोथार बाथौसालियाव जाहाथे सहैनो हायो, बिनि थाखाय जोङो बे बैसुमुथि आलिजों थांनांगौ आरो बे थांनायाव, जोंनि थांना थानायाव बैसुमुथि आलिजों थांनांगौ जायो जेब्ला
बे मैसोमुथि आलियावहा माया जे दं, अर्थात जोंनि थांना थानायानो गासैबो मायाजों बुंफबनाय आरो बे माया बुंफबनायखौ जोङो बिनि गेजेरजोंनो जों सौसिलांनो हानांगोन आरो सौसिलांनो हायोब्लानो बोराइ बाथौनि सेरावहा जोङो सहैनो हायो। बे जाबाय माया जे हेबनायनि ओंथि। आरो जाथ्रासेया जाबाय जोङो सि लानानै जिउ लानानै जोङो आवगायलांबाय, थांना थाबाय आरो थैजासिम जोङो सहैगोन। बेनिखायनो जाथ्रासि जोङो दावगाबाय, मावनो ओंखारबाय, बारसोमबाय, बे जाथ्रासिया बेखौ फोरमायनाय जायो। बेनिफ्राय थुलुंसि गोथार, जोंनि बैसोमुथि आलिया जोबोद गोथार आरो बे गोथारि बिथांमोनासो बेवहाय जायगा मोनो आरो गोथारि जानो थाखाय जोङो बे थुलुंसि गेजेरजों थांनांगौ जायो। बेनिखायनो थुलुंसिखौ जों बे बैसोमुथि आलियावहा माया जेजों गायफानाय जायो। बेनिफ्राय बे गोथार थावनिजों थांनो हायोब्ला जोङो जौसिन गोथार थावनि बाथौसालि, बाथौ बिन्दो, जोंनि बोराइ बाथौआ जेराव दङ होननानै जों साननाय जायो, थायो होननानै साननाय जादों, बे बिथासिम जोङो सहैनो हायो। दा बिनि ओंथियानो जादों जोङो सोरगोआरि मुलाम्फा लानो हायो, अर्थात सोरगोबासि जानो हायो होननानै बुंनाय जादों। दा बाथौ बिथानि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो नोंथांमोननो मिथिबाय आरो बिनि ओंथिफोरखौ सुंद'यैब्लाबो मिथिबाय। दा जोंनि बे बाथौ बिन्दो थानायफोरानो जोंनि थानसालि एबा खेराइसालि, बेखौनो जोङो खेराइसालि होननानै बुङो। आथिखालावहा जोंनि खेराइसालिया उखुमफ्रा पाक्कानि जाबोबाय आरो जोंनि बाथौ बिथानि सायावहा जा मन्दिर एबा मन्दप लुदों, बे मन्दिर लुनायफ्रा दिनै पाक्कानि जाजोबबोबाय, स्रां स्रां समायना जाबोबाय, खुलुमथावथाव जाबाय, नायथावथाव जाबाय आरो बेयो गिदिर जारिमिन सोरजि जाबाय। दा जोंनि बाथौ थानसालिनि मन्दपा जादों 5 राजानि थाखाय थब्लं गोजौ बिथा आरो बाथौ बिन्दोनि थाखाय जौसिन बिथा आरो माइनावनि थाखाय गोजौ बिथा। दा बेबायदि मन्दिरफोरखौ लुफुंबोनाय जादों। दा बेफोर मन्दिराव थांनानै, खेराइसालियाव थांनानै जोंनि बाथौ सिबिसाफोरा खुलुमहैयो। गोथार मंगलबारावहा सानस्निनि उनावहा नुजाहैयो, आर'ज खालामो, बोराइ बाथौखौ गोसोखाङो आरो गावनि दाय दोफोनखौबो निमाहा बिनानै लानो हायो। दा बेबायदि खान्थिया दिनै दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गेजेरजों बेफोरो जाबोनो हमदों आरो फालिबोनो हमदों आरो बे फालिबोनायखौ दिनै बाथौ सान्थौआ थिननाय बादियै मावफुंबोदों होननानै आं सानो। दिनै गोबां बाथ्रा बुंलिया, बेखिनि सान्थौखौनो नोंथांमोननो बुंहरनानै आङो दोनथ'नाय जाबाय आरो बेनि उनाव गोबां सान्थौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन। बेनिखाय नोंथांमोना बे बुंनायनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आसि थुना दिन्थिगोन आरो गुबुननो जोंनि सान्थौफोरखौ फोरमायहरगोन। आंनि गुरै आर'जजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। दहाय आफा बोराइ बाथौ, दहाय।